होद साला सबायजों दाउजों जानाया माथो खिनोसो खोथाहरबाय दे मा जाखो उदै सालायलायथारबाय खिनांसिगोन नङाबा जानाय नंला। जल्दाब जल्दाब ना फन फैदों रायलायहर नोंना हिन्जावा फन हरदों खोमा। हेलौ सना माबे माथो रायलायाबोब्रा नोंलाय हाब सोरबा सोरबा आंनो सेन्देलसो फैदों। साइकेल सालायनायाव माथो हासुनो ओंखारलाबायखोब्रा Hoi, mag hem doen. Bang!